बिसेसकै जोङो 30 नं बिटिसि भेरगाव समष्टिनि बियाबखौ बिथा खालामनानै बड'फा रेनबो रिभलिउसन मिशन होननाय जों मोनसे ससाइटि दानाय जाहैबाय आरो बे ससाइटिनि गेजेरजोंनो जोङो जोंनि समष्टियाव बे भेरगाव समष्टियाव जौगाखांनायनि हाबाफारिखौ मावनो थाखाय जों आखायाव लाबाय आरो दिनै गिबियै जोङो बे मिशनखौ जोङो जागायदों खाग्राबारि बियाब बाथौ महासभानि नैबे जिथु जा गोथार थानसालि बे गोथार थानसालियाव जोङो भारत सरकारनि मददथिजों प्राय 12 कोटि रांनि जों बेवहाय खामानि मावनो नागिरदों आरो बेहाय थानसालिनि जि आरजसालि बे आरजसालिखौ जोङो RCC बानायगोन बेनि अनगायैबो बे प्रजेक्टआव जोंहा हेन्डलुम सेट आउटलेट गेस्ट हाउस आरो बे आश्रमनि बे सोरगिदिं जिहेतु जोंहा ना फिसिग्रा हाखर दङ बेखौ फोसाबनाय आरो बेखौ साजायनाय बिनि खामानि जोंहा दङ सोरगिदिं वाल बाउन्डारि जागोन आरो सोरगिदिं जोङो फुटपाथ जोंहा मानसि थांलाय फैलाय खालामनो हानाय एबा बे थानसालियाव फैनायफ्रा बे थानसालिनि हाखर सेर सेर गिदिंनो हागोन आरो फाखोरसे गिदिङोबा 1 किल'मिटार जायो दा बिनि बेबस्था जोंहा थागोन आरो बेवहाय माखासे इनपुट्सफोर जोङो सोबावदों ना फिसिनायनि प्रजेक्टआबो बेयाव थागोन आरो बेहाय जोंहा डायरि फार्मनि थाखायबो जोङो जोबोद गिदिरहै नङाब्लाबो डायरि फार्मनिबो बेहाय जोंहा बेबस्था थागोन आरो आउटलेटाव जों मोनसे बिथांखि लानो नागिरदों जे जोंनि जि थागिबिफोरनि जि आखाइजों दानाय आखाइजों हेबनाय आखाइजों बानायनाय माखासे मुवा बेसादफोरखौ फाननाय जायखौ जों आउटलेट होनदों बे फाननायनिबो जों दखान बहाय होगोन आरो बे दखाननिफ्राय गुबुनारि बा गुबुन जायगानि मानसिफ्रा फैयोब्ला बिनिफ्राय बिथांमोना जोंनि जि दोरोङारि मुवा बेसादफोर बेखौ बायना लांनो हानाय बिथांमोना खाबु थागोन जायखिजाया जों बेखौ इन्टिग्रेटेड बाथौ आश्रम आरो इक' टुरिजिम होननानै जोङो बेखौ लाफानाय जादों बेखौ बिनि थाखाय लाफानाय जादों जाहाथे दस्रा जायगानि मानसिफ्राबो गुबुन धोरोमनि मानसिफ्राबो फैनानै बेहाय फुजा खालामनायजों लोगोसे बेयावहाय एसे गाव माने जोंनि बर' हारिनि धोरोमनि आरो हारिमुनि माखासे बाथ्राफोरखौ मिथिलांनो हायो आरो बेयाव जे फैनानै सिबिफैबाय आरो बिनि गेजेरजों बेयाव फैनायनि मोनसे सिन हिसाबै फोरमान हिसाबै बिथांमोना आखायाव माबा मोनसे लाना थांनो हानाय बिनि बेबस्थाखौ जों बेहाय खालामनो हायो ओमफ्राय दैनि बेबस्थाखौ माबायदि खालामो बे आरो थानायनि माबाफोर जोंहा बेयाव गेस्ट हाउस दङ बे गेस्ट हाउसखौ जोङो बै धोरोमनि सुबुंफ्रा जि ट्रेडिसनजों सोलियो जि कालसारजों सोलियो बिथांमोननि बे गाननाय जोमनायखौ जों गानहैनो गोनां जायो गुबुन जोबोद मुंदांखा गोजाम थानसालिफोराव थाङोब्ला दा जोंनियाबो बे बाथौ धोरोमनि थानसालियाव फैयोब्ला जिहेथु जोंनि धोरोमा हारिजों हारिमुजों नांथाबनाय सिनायथि थानाय मोनसे धोरोम आरो जोंनि हारिमु होननानै बुङोब्लाथ' जोंनि गाननाय जोमनायानो गुबै दा बेखायनो बे थानसालियाव हाबनो सोरबा दस्रानि जायगानि मानसि फैयोब्ला बिथांमोना सोरबा लंपेन्ट गानगोन सोरबा सुरिदार गानगोन सोरबा सारि गानगोन सोरबा कुर्ता पायजामा गानगोन बेजों बिथांमोना हाबालासिनो जोंनि बर'नि गामसा हौवाफ्रा आरो बेनिफ्राय आर'नाइ हिन्जावफ्रा जों गोमो गाबनि जिथु थानसालियाव हाबोबा गाननाय जि लांगा आरो जोंहा फास्रा बेबायदि लानानै हाबनायनि हानाय माखासे बेबस्था बेखौ जों खालामनो नागिरदों आरो बेनि गेजेरजोंनो जोङो जोंनि ट्रेडिसनखौ गुबुननि सिगाङावबो जों फोरमायनो नागिरदों बेखौ जोङो दिनैनिफ्राय जागायबाय जोंहा हाखरनि खामानिया जोंहा जावनायनि खामानिया जोंहा प्राय 15 दिनसो लागोन आरो बिनि उनाव बिनि फुटपाथ खामानि प्राय 2.5 बोसोर जों बेखौ टारगेट लानाय जादों 2.5 बोसोर आरो मोनसे गोजोनथाव बाथ्राबाव दिनै जोंनि भेरगाव समष्टियाव जोङो 250 किल'मिटार लामानिबो जों प्रजेक्ट दिनै भुमि पूजन खालामदों जोङो हानि फुजा खालामदों जेसेबांखिनि लामा दङ बे लामाफोरखौ जों फोसाबनो थाखाय जोङो बिथांखि लादों आरो बेखौ जोङो लासै मावनानै 2-3 बोसोराव जों बेखौ फोजोबगोन